आयै नों न'आव फैफिनदो जोङो नों न'आव फैफिननायनि उनाव नों ओंखामबो जायाखै नों होआबालाय सोरदो होबावनो मा सोलिदों बर' समाजाव अखा नायबानो खारनाय नङा बे खारनाया आर्मि मिलिटारिनि साख्रिनि थाखाय नङा बे खारनाया दावहाखौ गिनानै जिउ रैखा खालामनो खारखोमानाय नङा अखा नायबानो सोरनिबा हिनजाव सोरनिबा हौवा खारनाया खौरां बिजोङाव फेसबुकआव इउटुबाव नुनो मोनगासिनो दं बे खारनाया बर' समाजाव गोदान हारिमुनि महर लाबाय टेक्राकुसि सितलपुर गामिनि कन्दन बर'नि बिसि सपना बर'आ गावनि फिसाय आरो गथ' सानैखौ गारनानै खारखोमानानै दं बाक्सानि बरमा थानानि सिङाव थानाय टेक्राकुसि सितलपुर गामिनि कन्दन बर'नि बिसि सपना बर'आ थांनाय माखासे साननिफ्रायनो गावनि फिसाय आरो फिसाजोखौ न'आव आलाय सिलाय खालामनानै खारखोमानानै दं सपना बर'आ फिसाय आरो गथ'खौ गारनानै खारखोमालांनायाव न'खरनि सुबुंफ्रा गोबां दुखुआव दं उन्दै फिसाजोआ खावलायदों आइ नों न'आव फैफिनदो नों गैयिनिफ्रायनो जों ओंखाम मोनजायाखै जोंखौ अननानै न'सिम फैफिनदो न'खरनि सुबुंफ्रा बुंथिनाय बादिब्ला टिहुनि गंसे साहा गलायाव सपना बर'आ खामानि मावोमोन बेवहाय सुम्बु मुंनि सुबुङाबो खामानि मावोमोन जाय समनिफ्राय सपना बर'आ खारखोमालांदों बै समनिफ्रायनो सुम्बु मुंनि सुबुङाबो गलायाव खामानि मावफैयाखै जाहोनाव सपना बर'खौ सुम्बुजों लोगोसे बहाबा खारखोमालांनाय सन्देह खालामदों न'खरनि सुबुंफ्रा सपना बर'खौ सोरबाफोर बहाबाफोर खना खनला थाखुमानानै थानाय नुयोब्ला 6000191559 नम्बरनि गेजेरजों न'खरसिम फोरमायहरनो खावलायदों कन्दन बर' आरो चन्दन बर'आ आयै नों न'आव फैफिनदो जोङो नों न'आव फैफिननायनि उनाव नों ओंखामबो जायाखै नों होआबालाय सोरदो होबावनो अननानै न'आव फैफिन नोंसोर स्कुलाव थांदोंना थाङाखै जोङो स्कुलाव थाङाखै आइ गैयिनिफ्राय बेसे गोबाव जाखो आइ खारखुमानाया बारा सप्तासे जाबाय नोंसोर दुखुआव दं फैफिननांगौ आइया न'आव फैफिनथारनांगौ नों थांनायनिफ्रायनो बाबाया लोमजानानै दं जोंनो ओंखाम होग्रा गैया अननानै नों फैफिन जोंखौ रावबो नायग्रा गैया आबैयासो बुरैबाबो ओरैनो संनानै जाहोदों मा मुं नोंनिया आंनि मुङा मुस्रि कन्दन बर' गामिया जाबाय थैखारागुसि ब्रेकेटआव माबा सितलपुर लिरो हिनजावनि मुङा मा मुं थरायनाय सपना बर' माब्ला खारखुमाया नों हिनजावा सप्तासे जाबाय गथ'फोर दंमोन गथ' सानै दङ हौवासा हिनजावसा हिनजावसाया जाबाय गिदिर हौवासाया उन्दै नोंजों नांलायबायदोंमोन नामा बियो नांलायनाय माने ओरैनो नांलायलायनाय जायाखैमोन गाव हारसिं खारखोमालाङो थिग बेफोरबायदियानो जादों सोरजोंबा खारफालांनाय सन्देह ना बहाबा खामानि मावनो थाहैनाय सन्देह खामानि मावनो थाङाखै खारफालांथारदो बे खारफालांना खामानियाव जेनेबा मावहैदो सोरबा हौवाजों थांफादों बियो आंनि बायदिब्ला थांफादो फनफोर रायलायखुमायोमोन नामा नों थानाय समाव रायलायो सोरनिबा नाम मख'नो हागोन नामा बे रायलायग्रानि मुंखौथ' बुंनो हायो मा नाम उपाधियाबा माबा लिरो नामा मा नाम ओरैनो माबादो रायलायबाय थायो नामा शम्भु बबेनि बे नाग्रिजुलि जायगाखिनिखौ मिथिया जायखिया बेजों रायलायबाय थायो बियो रायलायो बिसोर सानैजों दखान मोनसे खामानि मावोमोन दा बेबो बे दखानाव गैथ'वा दा गैया सानैबो गोमाना दं दा नों मा लुगैयो बिसोरखौ आंथ' मैयाबो लाबोनायनि थाखाय थांदोंमोन नागिरनानै नागिरना मोनासै फैफिनबा मोजां जायो आरो दा आंनि बिबाजैया खारखुमादो होननानै बुंनो थाङोब्ला मथा मथि सप्ता खेबसे बारलांबाय हमनानै ला 10-12 दिन जाबाय आरो फ्राय बारा बांद्राय गोसोआव गैला ओरैबायदि थारिखखौ मा मुंमोन बेना सपना बर' लिरो सोरजोंबा खारफालांनायनि सन्देह ना गाव हारसिं खामानि मावनो थाहैनाय सन्देह माने जेनेबा गंसे बिसोरो साहा दखानाव बे टिहु होननाय जोंनि बास स्टेन्ड टिहुआव साहा दखानाव खामानि मावोमोन बिसोरो
बै खारखुमानाया जाहैबाय साहा फुदुंग्रामोन ओमफ्राय बेयो आरो ओरैनो काप आरो थोरसि लथा सुग्रा आरो सानैबो मोनसे दखानाव मोनसे दखानावनो खामानि मावोमोन बिसोरो दा बै दिननिफ्रायनो सानैबो गैखाया दखानाव बै दिननिफ्राय माने बिदिनो फैयोमोन बे साहा फुदुंग्रायाबो जोंनाव नुदों आंबो खेबनै खेबथाम आंबो खामानि मावग्रा मानसि न'आव थाया बाहेरायाव थांलाबो बिदिनो मोना खोमसिबा सफैयो दा बिदिनो मोजां गाज्रि बांद्राय मिथिस्लाबा आंबो फैयोमोन बिदिनो फैयो जेनेबा जानाय लोंनायबो नुयो ओरैबायदि आरो दा बै हौवाजों खारफालांनाय सन्देह माने दा साननायाव बे सन्देहआनो बेजों खारफानाय आरो बेयो दासिम बे दखानाव फैथ'वाखै बे खारखुमानाय खोनानाय दिननिफ्राय बे दखानाव सानैबो गैया दा मा लुगैदों नोङो लुबैनाया दा ओरैबायदि लुबैयो आंबो दा न'खराव आलाय सिलाय जोंहा बिदायाबो माने बेमारि बेनिफ्राय गथ' सानै दं फिसाला सासे फिसाजो सासे दा फैफिनबा मोजां जायो आरो बे गथ' सानैनि मोखांखौ नायनानै आलाय सिलाय आंबो थाथिरा न'आव रायजो राजाखौ मा खावलायनो सानो रायजो राजानि खावलायनाया आंनिया ओरैयानो जाहैबाय जेनेबा अननानै अबेबा जायगाफोराव खना खनलायाव नुबाय बायोब्ला हमनानै बिसोरखौ दोननांगौ आरो दोननानै खबर फोरमायहरनांगौ न'खरसिम एजार होदों नामा थानाखौ एजार माने नै दा जों दान्दिसे उनाव नै बरमा थानायाव थांनो थाखाय थियारि जाबायानो एजार माने जों होगोन आरो नै दान्दिसे सम उनावनो होनोसै आरो नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो।